मानगोनां अनित बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव दंफैखायो ओंखायनो अन्नानै रायजो आफादनिफ्राय होनाय आर'नाइखौ नाजावनायजों लोगोसे रायजोनि गेजेराव सारखौ दान्दिसे सम सिनायथि होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। लोगो लोगोनो बिथांखौ बेखेवना होनायनि सिगाङाव मुगानि आगदारि बानायसो बसुमतारी मेम'रियेल मेन स्टेजखौ सुंद'यै बेखेव बिबुंथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय। गिबि गिबियावनो बे फुंबिलि समनि बयनोबो आंनि खुलुमनायखौ आं बावबाय। दिनैनि बे 16थि बाक्सा जिल्लानि जथुम्मा खुंफुंनो लानाय बेनि हाबाफारि लेखा नैबे बायदिसिना बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय बा बे हाबाफारिखौ दैदेननाय बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि हिटलार बर', मन्टु बर' आरो बेवहायनो जोंनि सिके प्राइमारि बड' साहित्य सभानि बाहागो लाफैनो हानाय मानगोनां आफादगिरि चन्द्रकान्त बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ आङो होबाय। आरो बेवहायनो नुजाथिफैबावनो हादों गुबुन गुबुन बिफाननि आफादगिरि नेहाथारि लोगोसे मानगोनां फोरोंगुरुफोर आरो जाला बिबि किसान कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल डक्टर केशव बसुमतारी बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अनसायनायखौ आङो होबाय। आरो बेवहायनो नुजाथिफैबावनो हानाय गासै जोंनि मावथिफारिया बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायजों लोगोसे साबायखरखौ बावबाय। दा जाय हाबाफारिखौ आंनो बिबान होदों बे बिबानखौ आङो मावफुंनो होनायनि सिगांनो आंनो बे बिबानखौ होनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि गोजोननायजों लोगोसे सिबिनायखौ बावबाय। दिनैनि बे हाबाफारिखौ आङो मावफुंनो लानायनि सिगांनो आङो फंनैसो बुंनो नागिरदों। जाय हाबाफारिखौ आंखौ मावफुंनो होदों थारैनो सासे गेदेमा सुबुंनि मुंखौ लानानै गायसननो लानाय जाथिनि गेजेराव फोथांनो लानाय फोजौनो लानाय सासे बिबानगिरि जाय बिबानखौ मावफुंनो थांनायाव दिनैसिम बर' हारिजों सिबिजाबोदों, मुं मोनबोदों, आरोबाव गनायथि मोननानै मुगानि आगदारि बिमुंखौ मोननो हादों, मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारी मुङै। दा बिथांनि मुंखौ जोङो गाबज्रिनानैल' जानाय नङा। बिथाङा जेरै जाथिनि थाखाय मावदों बिथांनि थाखाय जाथियाबो फिन मावबावनांगौ माखासे खोथा थायो एबा बाथ्रा थायो। दा बे खोथा बाथ्रा थानायखौ जोङो बबेसिम लांनानै मावफुंनो हागोन, मावफुंनो थाखाय जों मा खालामनांगौ बेखौ जोङो साफ्रोमबो साननाया मोजां। साननानै जोङो मावबोनो हायाखैबाबो जोङो मावनो थाखाय नाजाबोदों। जेब्ला आं MCLA समाव दङमोन एबा बिबानाव दङमोन बे समाव गुबुन राजखान्थि हान्जाफोरजों दैदेनजानाय सरकारावबो आङो गाबख'नो मोनदोंमोन। बे गाबख'नाय जाय खामानिखौ मावनांगौ होननानै दाबि दिखांबोदोंमोन बे दाबिया बानेस्वर बसुमतारी बड' सेलखौ रिसार्चजों लोगोसे सरजाबफानानै BTC अफिसाव मुं होनानै गायसननो लानांगौ होननानै मोनसे दाबि दङ। बेनिफ्राय बानेस्वर पाब्लिक लाइब्रेरि गायसननोबो दाबि खालामबोदों। बे मोननै दाबिखौ आङो सिबनो होबोदोंमोन। थारैनो आरो नैबे दिनैनि समावबो जोङो बानेस्वर बसुमतारी पाब्लिक लाइब्रेरि गायसननांगौ होननानै नैबे जोंनि जि इस्ताहारमोन बेवहाय होनाय जादों। थारैनो बेफोर मोगथां जायोबा जाथिनि थाखाय मावलांनाय सासे मानसिनो फिन जाथिया होनाय खामानि जागोन एबा सिबिनाय जागोन। आरो बे सिबिनायजों लोगोसेनो जों बे हालामाव थांनानै थानाय रायजोनि थाखाय मावनो ओंखारनाय मानसिफोरा बेनिफ्राय मुलाम्फा मोननो हागोन। आरो बेफोरबायदि माखासे जुक्तिजों जों दाबि खालामनो हानाय जायफोर खामानि एबा हाबाफारि बेखौ लानो रोङोब्लासो जोङो देरहासारनायखौ मोननो हायो आरो गनायथिखौ मोननो हायो। बेनि थाखायनो आं बेफोर दाबिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सायानो जा सिकेयानो जा मावफुंनो थाखाय बिफाव लानांगौ दङ होननानै आं सानो।
बानेस्वर बसुमतारी होननानै बुङोबा रावबो मिथियै गैया। बे हालामाव बिथांनि सोमोन्दै आंहा बुंनानै फिन फोसावनांगौ गैया। दा बिथांखौ सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गिबि आफादगिरि होननानै मिथिनायनि अनगायैबो हारिमु बिफानावनो जा एबा लाइमोन समाव सेंग्रा हान्जाखौ दैदेननानै लाथि सिबनायसिम बिथाङा रोंगौथि गोनां सासे सुबुंमोन। जेब्ला समाव जाथिया सिरि मोनाखैमोन बै समाव सिरि मोननांगौबा माबायदि नांनो नांगौ बे नांनो नांगौखौ बिथाङा जोंनो फोरोंलांदोंमोन। जों आरो उन्दै समाव नुनो मोन्दोंमोन। दा बेनि थाखायनो जोङो बिथांखौ गोसोखांनांगौआ जोंनि दायित्व'। दा बेजों लोगोसेनो आङो बिथांखौ दिनैनि समाव गोसोखाङो आरो बिथांनि मुङावनो नै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लानि खुंफुंनो लानाय 16थि खुंफुं आफादनि मुं होजानाय जि स्टेज एबा जौसां बे जौसांखौ आङो गोसो गोथारै गोसोखांनायजों बिथांनि मुङाव जोङो गोबां मावनो हाथों। बिथांनि मुङाव मावनाय माखासे खामानिफोरजों हाबाफारिफोरजों जाथिया जौगालांफानो हाथों। बे ओनसोला मुलाम्फा मोननो हाथों। आं बिथांजों लोगोसे गोसोखांनायजों दिनै बुंनो लुबैयो। बिथांखौ जाय बिमा बिफाया जोनोम होदोंमोन बिफानि मुङा लद' बसुमतारीमोन, बिमानि मुङा गाबखु बसुमतारीमोन। बिथाङा जोनोम मोनदोंमोन नैबे हालामनिफ्रायनो बोहैलांनाय फथा दैसानि सेराव खख्लाबारियाव। जाहाथे बिथाङा बेवहायनो गोजोननानै फिन बे दैसाजों बिथांनि जिउआ बिथांनि मुङा गोरोबलांफानानै ब्रह्मपुत्रजों लोगोसे लैथो बायदि बर' जाथिनि गेजेराव गोरोबफानानै अरायबो थानो हाथों। बेखौ गोसोखांनानै आङो बिथांनि मुङाव गायसननो लानाय बा दिनैनि बे जौसांखौ मुगानि एकदारि बानेस्वर बसुमतारी जौसांखौ बेखेवना होनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गोजोन्थों। बेखेवना होनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।